Oi आवा फिसा बै आंजों एख्लाबलाय नै दासो दुगैखांदों आं लाबोलाय माबा बेलायाव थांनांगौ एसे स्टाइलनि देलायनि मा दाबो जाया थाब लाबो नै बेना आफा बेनोना नै बाबा दा नोंमाखौहाय नोमफाया हाथाय थांदों होननानै खोन्था टाउनाव थांलाबाय आं एसे नोमा गोदानफोर मोनबाय बायदों नायना फैनि दे दा नोमानो खोन्थाना होबानो जाबाय गाननानै थांसै हरदो बाबा जोंनि गाननोसै जागोनलै आफा जागोन दे आरो सासे आइ गोदान लाबोबावबानो जाबाय नो जोंनि बाबा लादो